खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिखां ब्रह्म गेदेर रंजानाय फालिथाय आरो साबायखर बावनाय फोरबो हाबाफारि खुंफुंदों क'क्राझार सहरनि क'क्राझार सरकारि गोजौसिन आरो गोबां फरायसालिनि गोबां गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो थुनलाइ बर' हारिमु आफादनि जथाय बानजायनायाव मोनजिथाम बर'नि दोरोङारि हारिमुआरि मुवा बेसादफोरनि जाफुंसार जिअग्राफिकेल इन्डिकेसन GI टेगआव रेजिस्ट्रेशन मोननायनि थाखाय गेदेर रंजानाय फालिथाय आरो साबायखर बावनाय फोरबो हाबाफारि खुंफुंदों जोंनि बर'नि सिनायथिखौ महर होग्रा मोनजिथाम दोरोङारि आरो हारिमुआरि मुवा बेसादफोरखौ भारत सरकारनि जिअग्राफिकेल इन्डिकेसन GI टेगआ रेजिस्ट्रिनि सेक्सननि सिङाव फोरमायथि एबा गनायथि मोननायानो जाबाय बर'नि जथा गंगना सिफुं सेरजा खाम खारै गंगार दुन्दिया थरखा खेरादाफिनि जोमग्रा दख'ना गामसा आरो इन्दि जिफ्रा GI टेग गनायथि मोननो हायो बे हाबाफारियावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावो आरो बेखेवजेननाय बिबुंथि लाखियो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरन नार्जारि आरो GI टेगआव मोननाय हारिमुआरि दामग्रा आगजु गाननाय जोमनाय आरो जाग्रा आदारखौ दिन्थिफुंनाय जायो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो जर'खा आलासि महरै बाहागो लायो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि GMGCनि फाउन्डार एन्ड चेयारमेन प्रफेसार एडभाइजार गणेश हिंग्रिम प्रफेसार रश्मि हिंग्रिम राज्यसभानि MP रनगोरान नार्जारि MLA लरेन्स इस्लारि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि सोद्रोमाफ्रा बाहागो लायो बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथावनाय बियो खोथा बा बियो खौरां मानो होनना बुङोब्ला GI टेग जिअग्राफिकेल इन्डिकेसन बियो मुलुगनां मोनसे सिनायथि होनाय मोनसे संस्था बियो आरो दिनै जोंनि बर' हारिनि जायफोरखौ जोङो बाहायो गासै मोनजिथाम आयदाफोरा हारिमुनि दामजुजु गामसा जोमग्रा आरो बे इन्दि सि बेजों लोगोसे जोंनि खारदै गंगार दुन्दिया बेफोर गासै मोनजिथाम आयदाया बा जायफोरखौ जोङो दिनै GI टेग मोनबाय बे जोंनि बर' हारिनि आंगोनि खामोन नाथाय बेखौ जोङो जोंनि होननानै बुंना लानो हानाय जोंहा क्लेम खालामनो हानाय जोंनि होननानै बुंना लानो हानाय बा क्लेम खालामनो हानाय जोंनियाव राइट्स गैयामोन नाथाय दिनै बेखौ जोंनि होननानै जोंहा बुंना लानो हानाय राइट्स मोनबाय आरो बेखौ जोङो जोंनि होननानै सार्टिफिकेट मोनबाय दा बेफोर जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद माने गोग्गाथाव बाथ्रा आरो बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद हारिमु आफादा GI टेग जायफ्रा खालामो बिथांमोनखौ साबायखर बावनो नागिरदों भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकार बिसेसकै प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि जि सरकार गासैखौबो साबायखर बावनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो आं सानो बे मोनजिथाम जे आयदाफोर दङ बा मोनजिथाम जिफोर आगजुफोर दङ बेफोरो GI टेग मोननायनि उनाव जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनियाव गिलिर बिबाना फैबाय दिनै माखासे आइटेमफोरा जोंनिया गोमालांनो हमबायमोन गंगोनाखौ जोङो गावनि होनना बुंनो जोङो एसे आख' फाख' मोननाय जाबायमोन नाथाय दिनै GI टेग मोननायनि उनाव बे जोंनि होननानै जोङो क्लेम खालामनो हानाय जाहैबाय आरो फैबाय थानाय समाव जोंहा आर'नाइ बयबो लुबैदोंमोन आर'नाइखौ GI टेग मोनगोन नाथाय मोननैसो फर्मेलिटिस दंबावो जोंहा बे फर्मेलिटिसआ जों आबुं खालामनो हायोब्ला जोंनि बे आर'नाइयाबो जोंहा GI टेग मोननो थांगासिनो दङ दा बे हिसाबै जोंनि बर' हारिया बुहुमनि बिखायाव सिनायथि जानायनि जि आगान बड'फानि जि सिमां मुलुग दरबाराव बर' माहारिखौ सिनायथि होनाय बियो मोनसेनि उनाव मोनसे दावगालांगासिनो दङ आरो बिनि थाखाय जोङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन बिनि गुदियावनो नाजानायनि गुदियावनो जोंहा जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि बिटिआरनि इन्डास्ट्रि बिफाननि EM रेवरेवा नार्जिहारि बिथाङा जोबोद नाजादों बिथांनि नाजानायनि गेजेरजों बियो GI टेगखौ जोङो मोननो हादों दिनै जोबोद रंजानाय बर' माहारिनि थाखाय बेयो जोबोद रंजानाय बाथ्रा आरो जोङो रंजानांगोन रंजानायनिनो
थाखै बेनि थाखायनो जों गोलाव बोसोर जों सोमावसारदों गोबां माने मुंख्लं जादों दा बेफोर मुंख्लंनि जि जिउ बाउसोमनाय आरो जों सोमावसारनायनि जि बेसेन बे बेसेनखौ जों दिनै मोनदों दा बेखायनो दिनै रंजादों आरो आं खावलायगोन नैबे बैसागोआव बे मोनबा दामजुखौ बयबो बाहायनानै जाहाथे बैसागोखौ रंजायो आरो बेखौ जोंनि इयुन जोलैनो दिन्थिनानै होयो आं आर'नाइजों लोगोसे जोङो अनला ओंख्रि नारजि ओंख्रि नाफाम बेबायदि जों माखासे आइटेमफोरखौ जोङो JI/TECनि थाखाय जों नाजादोंमोन नाथाय बेफोरखौ जायाखिसै नाथाय बेफोरबो जायैनि खोथा गैया इयुनाव बेफोरबो जालाङो गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों WhatsApp नाम्बार फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन